동안 가리고 진짜 빠디야 막 고판 먹는 거야. 아유 누구 थांनाय हराव चिरां जिल्लानि बेंटल सालबारियाव सिखावनि उदखार 3 लाख रांनिबो बांसिन बेसेननि मुवा बेसाद खावदों। थांनाय हरनि समाव मिथिस्लाबाजासे सिखावफोरा गासै गंथाम गलाफोरनिफ्राय 3 लाख रांनिबो बांसिन बेसेननि मुवा बेसादफोरखौ खावना लाङो। बे जाथाया सोमजिदों चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय बेंटल सालबारि गामियाव। गला बिगोमा मनिराम मोसाहारिया फोरमायनाय बादिब्ला गावनि गलाजों लोगोसे रानी बसुमतारी आरो जीवन बसुमतारी मुंनि गुबुन सानै सुबुंनि गलायाव हरनि समाव गासै गंथाम दखाननि 3 लाख रांनिबो बांसिन बेसेननि मुवा बेसाद खावना लाङो। गला बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला सिगां समफोरावबो बेबायदि जाथाया जाबोबाय थाबोदों। 비라시빌라시 치가져 동안 가리고 진짜 빠디야 막 고판 먹는 거야. 아유 누구 문배야. 마마 그마 그거. 아유 그만해 그만 나 끝나오는 탄필라는 비디오심. 가리 타와봐 도스카 돈이야 가리야 가리 장난하고 버리면 보로지니 라고 가지 만든 말만 가 스커버야 신이 보스타 다리 가 제발 랑제바이 보스타 마이롱 이응 그것 랑제바이 타오 만 제가 랑하네 दिनै मोनायावहाय खयथासो टाइमावहाय सिखाव हाबदों ओमफ्राय सिखावा अनेक बुस्थु लांबाय आरो कम्पिउटार मेसिन ओमफ्राय बिनिफ्राय दखाननि माल साबुन गासिबो लांदांजोब आरो बाहाय जेबो गैया ओमफ्राय बबे समाव फैनानै साहा बिदै खावनानै हास'नानै लांबाय दा जेबो मिथियाखै आरोखि सोरखौ सोर मा होननानै मिथिबावनो खावनायनि जेबो सिन नुवाखै एकदम गोरलैयैनो खावदों नामा एकदम गोरलैयैनो साबिखौ ओरै गंनै हरै गंनै गंब्रै होयोमोन गंब्रैखौबो हास'नानै बबे जायगायाव मा खालामहैखो ओमफ्राय बिदिनो हाबबाय आरो मिन्थिस्लाबनाय जायासै ओहो मिथियाखै बे मोनायाव बबे टाइमाव फैखो जों बेखौ मिथियाखै आरोखि खाथि खालायाव न' गैया खाथि खालायावथ' बिसोरबोथ' खाथियाव दंबाबोलाय बिसोरबालाय बोरै मिथिबावनो मोनानि हरनि समाव बेबा बबे समाव फैखो बे जादों आरो गंबैसे दखान गोमाखै दाथ' बैहाय जोंनि बिमाय जायो ओमफ्राय जोंनि बाजै ओमफ्राय बे जोंनि गंथाम गोमाबाय आरो मा मुं बिसिना आंनि नामा मनिराम मोसाहारि ओमफ्राय जोंनि बाजै ललिता मोसाहारि आं लाल बाजैखौ दोनोमोन दखानाव बै माखासे गोमाजानायनि मुंफोरा दखान बैयाव माबानिया जोंनि आमाया जीवन बसुमतारी ओमफ्राय नैबे बाजै रानी बे बसुमतारी बाजै रानी बसुमतारी गासै बेसेबांसो बेसेन गोमाखै गोमाबाय मथा मथि बेनाबोथ' मैयासो माल सोफैदोंमोननो ख्रिस्टमासनि एसे फाननो होननानै बुरजायैनो गोमाबाय बिसिनाबो ओमफ्राय दा हिसाब खिथाब खालामाखै बेसेबां थांखो ओमफ्राय बे जोंनि बाजै रानीनि बेबो हिसाब खिथाब खालामाखै बेबो बेसेबां गोमाखो ओमफ्राय फिसा फिसौ बुस्थुखौलाय जों बबेहाय हिसाब खालामबावनो हानो ओरैनो अनुमान ओमफ्राय जोंनावबोथ' एसे बुरजायैनो गोमाबायानो ओमफ्राय हिसाब अनुमाना बिदिनो दखान कम्पिउटारजों बिदिनो 2 लाखसो बा 3 लाख बिदिनो आइडिया आरोखि माने हिसाब खालामाखै आरोखि बेसेबांसो थांगोन पुलिसनोथ' खोन्थानाय जाबाय पुलिसनोसो दा मा होननानै खोन्थानो हराखै नामा ओमफ्राय दा इन्सुरेन्स खालामनो बे इन्सुरेन्स जोंना फेल जाबाय जोंना बिराद गोबावसैमोन इन्सुरेन्स खालामनाया कागज पत्र गैला आरो गोमाजोब्बाय आरो सिगाङाव जाबाय बेलायनि दरा नैबेनो बे दरा एरखावनानै सिगाङावबो गोमानानै ओमफ्राय दरखौ गोदान होफैदो आरो नैबे दरा रं होआ सन्देह दं नामा सोरनिबा सायाव सन्देहआलाय सोरखौथ' सन्देह खालामबावनो मेगनजों नुथारबासो सन्देह खालामनो हागौमोन दा रावखौबो मेगनजों नुवाबा बोरै सन्देह खालामनानै बोरै बुंनो हानो दा बे आरोखि सरकारनिफ्राय जों जाहाथे एफाग्राब माने जों हिसाब खालामोबा 2 लाख 3 लाख थाखा थांबाय ओमफ्राय दा बिनि थाखायनो जों बिटिआर सरकारनिफ्राय जाहाथे एसेसो अनसुंथाइ मोनो खोमा होननानै जों दा मिडियायाव हगारनाय जादों आरो बेनो माबा दालि बस्था सिनि बस्था माइरं बस्था ओमफ्राय थाव ओमफ्राय साबोनाथ' कार्टुन मोनैमोन लांजोबखादों जेबो गालाङाखै सोर लांखो सिखाव लांबाय माब्ला आन्दाज मोना आन्दाजखौथ' आं मिथियामोन नै दासो फुङावहाय आङो बे खबर हरनानै फनजों खिथाहरनानै आं फैदों आरो न'आबो एसे गोजान ना बिदि
बेसेबांसोनि बेसेननि बुस्थु गोमाखो? गैयाबाबो 15,000सोबाबो। सोरखौबाफोर सन्देह दं नामा? सन्देहखौथ' आं सन्देह गैया ओमफ्राय आं सोरखौ सोरनि महरखौ सोर सन्देह थानो आं दा जेबो सन्देह गैयाबाबो। सिगाङाव बिदि जाखांबाय नामा? जाखांबाय फिसालानि कम्पिउटारखौ गासिबो लांजोबदों नैबे दखान मोनसेनिखौ ओमफ्राय फिसालाया बिनिफ्रायनो न'आव लाङो माबाखौ मेचिनखौ बेनिखौ खेवाखै दिनैहाय बै समावहाय फिसालानिखौ लांबा आंनिखौहाय गालांदों खेवाखै बिदि पुलिसनो खिन्थाहरदोंना खिन्थाहराखै? फैदों पुलिसा सिगाङाव खिन्थाखांबाय पुलिसनो? सिखावखौ हमनो मोननाय जायाखै? ओहो हमनो मोनाखै